मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय दैज्लां बोथोराव मानसिफोरा फुंनि बेलानि माइ गायै गायै मटर जाबाय थानाय जायोना, ओमफ्राय मटर जायै जायै ओंखाम मोजां जानाय जाया नालाय उदैया दुयो। बे उदै दुनायखौ मा ओंख्रि जायोबोला सेम होनो हायो, आं बेखौ नोंथांमोननो दिनै भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो नागिरदों। आं आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। आं ओंख्रिखौ खोन्थाथ'ला दे, आंनि भिडिअखौ नायलांब्लानो मिन्थिगोन मा ओंख्रिया उदै सेम होयो। दे बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायलांदोनि। नारजि रुदबनाय जानो नांगौ दे। नैबे नारजिया देग्लायनि, ओमफ्राय बियो थांनाय बोसोरनि। थांनाय बोसोरनिया एसे रानसिननाय, देग्लायनिया बारा मोजां रानाखै। मोननैखौबो लानाय जाबाय आरोना। ओमफ्राय नारजिखौ नै बिदि एवफ्रामनानै लानाय जाबाय सिख्रेबनो थाखाय। बिदि एवफ्रामना लाबा सिख्रेबनो आराम जायो। नै आंना नारजिया सेख्रेब जासिगोन। आङो सारायनिफ्राय बोखांनानै लाबाय। दाना नारजिखौ सेख्रेबना लानोसै। नै आं सेख्रेबबाय, सेख्रेबनो जा मोजां जाखादों स्रेम स्रेमनो। नै दाना आङो सामब्राम, बानलु, हालदै, संख्रि, सामब्राम गुफुर, जिरा ओमफ्राय जाब्रां लानाय जाबाय आरोना ओंख्रियाव होनो थाखाय। ओमफ्राय नै सामब्राम गुफुर, जिरा, जाब्रां, बानलुखौ देना लाबाय। दाना पियास सेरनोसै आरोना, थावा दुंबाय नालाय थावखौबो मोजाङै दुंहोनांगौ। पियासखौ थाव दुंबोला सेरनो नांगौ आरोना। नै दाना आलुखौ सेरनोसै। आलुखौ थावजों सेरग्रोना लायाब्ला बे आलुनि बेगरखौ खोलाबनाय मोनो, ओंखायनो थावजों बिदि सेरग्रोनानै मोजाङै एवफ्रामनांगौ आरोना। नै ओमफ्राय बानलु देनायखौबो बिदि होना लानांगौ आरोना, बे समावनो होना लानांगौ। दाना नारजिखौ होनोसै। नारजि होनानै नै दसे एवफ्रामबावबाय आरोना, ओमफ्राय दै होबाय। दाना खोबना होबाय आरोना, दसे गोदौथोसै, आलुआ रुइथोसै। ओंख्रि गोदौगौमानि नै जोंहानि किटसेननि सार्जायाव मा मा दोनो नायनोबा गिलासफोरानो बांसिन आरोना। मा मा दोनसै नै नायना ला। नै आंना हासबेन्डआ बेनो मिस्टार बर'आ आंनो ना सायनानै होदों ओंख्रि संनायाव। नै जा मोजां सायना होखाबाय नाखौबो। ओंख्रिया आंना गोदौबाय दां, नायनोसै। नै गोदौमारबायसो। आं दाना आलुखौ रुइदोंना रुइयाखै एरना नायबाय आरोना। नै रुइहांबाय, साना होजासिगोन। नै आं दायो सानानै होबायानो। आलुआ रुइबाय नालाय, आलु रुइबा बिदि साना होनो नांगौ आरोना एसे एसे। ओमफ्राय नै आलुआ आंना गुन्दै गुन्दै जाहांबाय। बांद्राय नाफ्लेबाबो मोजां जायाना, ओंखायनो आं बारा नाफ्लेजोबासै। ओमफ्राय नै खारै एसे होनोसै। नारजि नालाय खारै होनो नांगौ दे, नङाबा गोखाया बारा जायो आरोना। ओमफ्राय नै दाना आङो नाखौ एवफ्रामना लानोसै। थाव होबाय आरोना, थावा दुंनाय लोगो लोगो ना होनोसै। नै ओमफ्राय संख्रि रं होग्रोबाय आरो थावाव, ना सिथाबैनि थाखाय। थावखौ मोजां दुंहोनांगौ नाखौ। ओमफ्राय आं बिदि सेरग्रोनानै लाबाय। नै आंना ना एवफ्रामनाया जाबायानो। बांद्राय खामहोनाङा, नङाब्ला मोजां जाया जानो। नारजियावसो रुदबनायाव होगोन ना। नै जाबायानोसै। नै दाना आङो पियास सेरफिनबाय। बेयाव मस्लाफोरखौ होलाबाबो जासिगोन आरोना, दहायनो होखाबाय। नै आं दाना नाखौ सेरफिननोसै आरोना। नै बिदि सेरफिनना लाबाय आङो। गासैबो जानाया एखे रोखोमनि जायाना, जोंना बिदि जायो आरोना, माने आं बिदि सङो आरो। ओमफ्राय नै आङो दै होनोसै। बेयाव दै होनानै दसे गोदौ होनोसै आरोना। बेयाव रं, संख्रि गासैबो दहायनो आङो थावावनो होजोबखाबाय, बेयाव होलाबाबो जासिगोन आरोना। ओमफ्राय आरो नारजियावबो होखाबाय ना। नै नाया गोदौबायानोसै, नारजि होजासिगोन दाना। नै नारजिखौ बे। बासोनाव लखबना लाफिनसै। बेयाव नानि थाव दङ ना, थावाबो थांफाथोसै। नै दाना नारजिखौ बिदि लखबना होनोसै। ओमफ्राय बेखौ दसे गोदौ होबावनोसै आरोना। दाना साखि नायनोसै, साखि जासिगोन। आं आंनि हासबेन्ड मिस्टार बर'खौनो साखि होनोसै आरोना, ना सायना होनायनि थाखाय एसे बुरजायैनो साखिथोसै। हनै मालाय मिस्टार बर'आ जा बिजिखा। जाबायना? दे होमबालाय। नै आंना उदै दुनायखौ फेसेमनायनि ओंख्रिया रेडि जाबाय, जाजासिगोन। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन, लाइक शेयार कमेन्टसफोरबो खालामनो हागोन। ओमफ्राय नोंथांमोनाबो माबादि जायो बेखौ कमेन्ट्सआव खोन्थाहरलायलायनो हागोन आरोना। मानो होनब्ला गासैबो जानाया एखे रोखोमनि जाया नालाय, जायगा लायै जायगा गुबुन गुबुन जायो। ओंखायनो नोंथांमोनाबो खोन्थाहरलायलायदो। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोननाय थाबाय, बाय बाय।